हेलो एभ्रिवान खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि नामा सानसुमा नार्जारी आरो आंनि सानसुमा नार्जारी इउट्युब चेनेलाव नोंथांमोनखौ गासिखौबो बर' रायगारनाय जाबाय। स' दिनैनि भिडिअआ जाबाय दिनैनि भिडिअआ जागोन माने आंनि उन्दैनि जे आंनि जिउ जारिमिन आरो आंनि उन्दैनि जे खालामबोनाय दिन्थिबोनाय आंनि उन्दैनि आं मा खालामबोयोमोन आरो आं उन्दैयाव मा मावबोयोमोन बेखौ नोंथांमोननि सिगाङाव आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव फोरमायजोबगोन आरो ना। आं उन्दै समाव मा खालामोमोन उन्दै समाव आं मा मावोमोन बेखौ आं नोंथांमोननि सिगाङाव फोरमायजोबगोन। स' दिनै माने बावखुनु बारलु बारला जानाय नङा दिनैनि भिडिअआ माने फारकट थुरकट थानाय नङा बाव आं दिनैनो जास्ट बे भिडिअखौ आंनि जे उन्दै समनि जे जिउ जारिमिन आंनि उन्दै समाव जे मा खालामबोनाय बेखौ आं नोंथांमोननि सिगाङाव फोरमायगोन। आंजों लोगोआव दङ आंनि फंबाय आरो आं दं आरोना। नोंथांमोननि सिगाङाव माने आंनि जिउ जारिमिननि जे आं मा उन्दै समाव मा खालामोमोन आं मा मावबोयोमोन बेखौ माने नोंथांमोननि सिगाङाव आं फोरमायगोन आरोना गाइस। नोंथांमोना मोजाङै खोनासंबानो जाबाय। जुदि आंनि जे जिउ जारिमिन बायदिसिना माबाफोरखौ जुदि नोंथांमोना खोनासंनो लुगैदोंब्ला नोंथांमोना जुदि खोनासंदो। स' हेल' लोगोफोर, आंनि जिउ जारिमिना जाहैबाय आङो फार्स्ट टाइम उन्दै समाव आङो जेला नैबे आंनि फंबाय बायदिमोन अब्ला बे समाव आङो माने उन्दैयाव आं गोबां ना सारोमोन आरो आं उन्दैयाव गोबां खामानि बायदिसिना मावबोयोमोन। स' बिदिनो आं बिराद खामानि मावबोयोमोन आरोना गोदो उन्दै समाव बिराद माने बेफोरबायदि जाथायखौ माने गोसोआव गोसोखाङोब्ला आं बिराद दुखु मोनो आरोना बेबायदि माने खोथाखौ गोसोखाङोब्ला। अब्ला बे समाव आङो उन्दै समाव आं बेफोरबायदि ना बायदिसिना सारोमोनब्ला ना बायदिसिना सारनानै जुदि आं फानहैयोमोनब्ला अब्ला नैबे आंना फंबाया गैयामोन। आं उन्दै समाव बे फंबाया गैयामोन। अब्ला बिराद दुखु गोनां आरोना माने आं उन्दै समाव बिराद माने खस्थ' खालामोमोन। आं उन्दै समाव जे माने गोबां गासिबो खामानिखौ आं मावबोनो मोन्दों जे ना सारनाय आरो जे सारनाय आरो बेफोरबायदि नाखौ होलाबायनानै सारनानै जुदि फानलाबायनाय फुजा देवल जानो थाखायनो माने बेफोरबायदि ना सारलाबायोमोन आरोना उन्दै समाव आङो। अब्ला आङो क्लास 4 3मोन आङो बे समावहाय क्लास 4 3मोन आं बे उन्दै समाव ना बायदिसिना सारबोयोमोनब्ला आं बिराद माने गोदाव सोराव हारसिङैनो जे सारलाबायो माने ना सारलाबायनानै फानलाबायो आरो ना खब होलाबायनानै ना बाथा होलाबायनानै गोबां माने हाथायफ्राव फानहैलानो बायनानै बिदिनो फुजा देवल जायोमोन आरोना लोगोफोर। आरो बेजों लोगोसे गोबां दंबावो माने आं गोबां खामानि मावबोनो मोन्दों उन्दै समाव बिराद। आं उन्दैनिफ्रायनो बिराद बेफोरबायदियाव गोसोखामोन आं खामानि दामानि मावनायाव आरो आंनाव बानाय मोजोमनाय गैया। आंनाव मोनसे ओरैबायदि मोनसे दुखुनांथाव खोथामोन माने जेब्ला आङो क्लास 4मोन अब्ला आङो माने दैज्लां बोथोर आरोना दैज्लां बोथोरमोन। बे जाथाया आङो जेब्ला क्लास 3 4मोन अब्ला बे समाव आङो ओइदिनखालि आरो माने आङो ना सारदोंमोन आरोना माने दैज्लां बोथोर नालाय ना मोनसावोमोन। अब्ला आङो जे सारदोंमोन आरोना जे सारनानै आङो नायाबो बिराद मोनदोंमोन आरोना बिराद ना मोनसावदोंमोन। जेब्ला आङो नाखौ सारबोनानै जेब्ला आङो माने दिमोलमोल आरोना जायगाया माने गोथौथौमोन आरो दिमोलमोल गोथौथौमोन जायगाया बिराद ना थाथावथावमोन। बेयाव आङो माने सारहरदोंमोन आरो ओमफ्राय सारहरनानै आङो सारहरनानै आंथ' दैखौ मिथिया गोथौ ना थब्लि दाना सारहरनानै आङो जेला जेखौ सारहैयो होमबा माने दैयाथ' बिराद गोथौ नालाय बोसोमनाय बायदि जाबाय। दाना बोसोमनानै बहा जे बहा थे माने जेखौनो मोनासै आङो जेखौ सारहरनानै माने बोसोमलांनाय बायदि जाबाय आरोना आंखौ माने बासायनोबो हाया मानोबो हाया जेखौबो बासायनो हायासै। बहा आंखौ बासायनो माने जेखौनो बासायनो हायासैबा आंखौ अब्ला बोरै बासायनो हानो। दाथ' माने जेखौथ' मोनला। अब्ला आङो दाना सासे बोराय होननाय दंमोन आरोना सासे आबौ होननाय दंमोन माने आं जे सारनाय खाथियाव माने बै बायदियाव माने आबौआ माने आलि दानगासिनोमोन आरोना होमबाथ' दैज्लां बोथोरमोन नालाय दाना आलि दानगासिनोमोन। दाना आंथ' बासायबाय थाबाय नालाय एकदम माने बाब्राब बाथि जाबाय थाबाय आरोना दैयाव एकदमबारे। ओमफ्राय दाना बे बोराया आलि दानगासिनोमोन आरो दाना बोराया एकदमबारे मा जाखो होननानै एकदमबारे बोराया खदालखौ जाल्थाब गारनानै एकदमबारे आंखौ एकदम गुरलाब गुरथाब
बासायफैबाय आरोना सोर मा जालाबायखो माखो होननानै दाना बोखांनानै आंखौ मानसिखौ हमनानै लांबाय दाना बावनो आंथ' दै मोनलोंजोब्बाय नालाय ओमफ्राय दाना उदैयाव नारखोनानै आंखौ माने दै गहोजोब्बाय आरोना खुगानिफ्राय दै गहोजोब्बाय ओमफ्राय जेखौथ' बाहा मोनबावनो मानसियानो खुनुरुखुमसो बारग'दोंबा जेखौ नागिरबालाय मोनबावनो मानसियानो खुनुरुखुमसो बारग'दोंबा जेखौथ' जेबो आन्दाज गैला थारमाने बे आबौआ माने आंखौ बोरियाव हमनानै लाबोबाय आरो हमनानै लाबोनानै दैखौथ' सेरनजोब्बाय होमबासो माने हुइस फैबाय आरो आङो हुइस फैनानै बिदिनो बे आबौआ ओरैबायदि आंखौ अलखदनिफ्राय आंखौ रैखा खालामदों आंखौ बिराद माने आंखौ आंनि जिउखौ थैनोसै समाव माने आंखौ बे आबौआ माने बासायदों आरोना आंखौ अब्लाथ' नङाबाथ' आं माने जिउआनो जोबखाबायमोन आरोना रावबो बासायग्रा गैया माबा गैया बे आबौआ बोरै आंखौ नुसननानै बोरै आंखौ बोरै बासायफैखो दा बे बिराद सोमोनांथाव आरोना जुदि बे आबौआ गैयामोनब्ला बे आबौआ आलि दानबाय थायामोनब्ला माने आंखौ रावबो नुलामोन आरोना आं माने थैनानै थांसिगौमोन आं मा जाहैगौमोन जेबो मिन्थिया बे बुहुमाव माने आं थालामोन आरो जाहाथे रायजो नोंथांमोननिसिम आं बे जि मबाइलावबो बेफोरबायदि नोंथांमोननि सिगाङाव नुजाफैनोबो हानाय नंलामोन आं मा लांखौनो थैनानै थांसिगौमोन गाइस दुखुनांथाव खोथाया बेनो आं उन्दैयाव जे आंनि उन्दैयाव जाबोनाय जेब्ला आङो बे जाथाया जाबोयो अब्ला आङो क्लास 6-7 माबामोन क्लास 4-5मोन बे जाथाया बेनोसै आरोना बे आं ओरैबायदि उन्दैयाव ना सारनायाव बेबायदि माने बहुद जाथाय जाबोनांदों ओमफ्राय बे आंखौ बासायनाय आबौनि मुङा बोरैबाथारमोन बे आबौनि नामा औ लावदुम होनोमोन आरोना बे आबौआ आंखौ बासायनाय आबौनि मुङा लावदुममोन दा लावदुममोन आरो ओमफ्राय माने बासायनानै बिदिनो मोजां गाज्रि रायलायबाय बिदिनो न'आव दोनलांबाय आंखौ बिदिनो नोंसालाया जे सारनायाव ओरैबायदि गब'दों नोंसालाया ओरैबायदि जे सारनायाव आंसो बासायनो मोन्दों आं बासायाबा नोंसालाया थानाय नंलामोन ओरैबायदि थैसिगौमोन होननानै गोबां राव बुंबाय आरोना बे आबौआ लावदुम होननाया दा आं साबायखर बावनो सानो जे बे आबौ लावदुम होननाय आबौखौ माने बिराद रोजा रोजा साबायखर थाथों बे आबौ लावदुमनिसिम जाहाथे मोजां जिउ गोलाव जाथों आंखौ बासायनायनि थाखाय माने बेनोमोन आरो खोथाया दुखुनांथाव खोथाया बे आबौआ जुदि आंखौ बासायामोनब्ला आं बे संसाराव थांनानै थानायनिबो जेबो राहा गैलामोन नोंथांमोननिसिम बेफोरबायदि माने जेबो संसाराव माने जेबो थानाय नंलामोन आरोना मा जागौमोन मिथिया एम्फौ एनला जागौमोन ना खिख्रुमा जागौमोन ना माबा खि जागौमोन खुनु जेबो मिथिया आरोना गाइस माने आंथ' बिराद दुखुनांथाव खोथाया बेनो आरोना जुदि बे आबौआ बासायामोनब्ला आं माने थैनानै थांसिगौमोन आरो गाइस दुखुनांथाव खोथाया बेनो आं जे उन्दैयाव बेफोरबायदि गोबां माने जाथाय जाबोनो मोन्दों बुहुद साननो गोनां सोमोनांथाव जाथाय आं जाबोनो मोन्दों उन्दै समाव आङो गोबां माने जाथाय जाबोनो मोन्दों आरोना स' नोंथांमोना बे आंनि बे जि उन्दै समाव जाबोनाय जाथायफोरखौ नोंथांमोना फोथायनाय नङा नोंथांमोना आंखौ थगायदोंसो नंगोन माने नोंथांमोनखौ थगायनाय माने आंनि थाखाय लस एबा आंनि थाखाय खहा होनना आं सानना लायो आरो जुदि नोंथांमोननि सिगाङाव आं बेफोरबायदि आं थगायदोंब्ला आंनि थाखाय खहा होननानै आं सानना लायो आरो माने नोंथांमोनखौ थगायनाय माने इसोरखौ थगायनाय होननानै जों नुयो नोंथांमोनखौ थगायनाय माने इसोरखौ थगायनाय इसोर मिन्थियै रावबो गैया दा बेनिखायनो माने आंनि गोसोआवसो थानोसै आरो नोंथांमोना जुदि फोथाया आंनि गोसोआवसो आंनि गोरबो बिखायावसो माने ओरैबायदि साननाय थानोसै नोंथांमोना जुदि फोथायाबाबो